মহিলারে লং লিভ মহিলারে লং লিভ दिनैथ' मथा-मथि 50 जननि बारा बेवहाय जुगदान खालामबाय स्पेशली अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड अनजलि दैमारि दैदेननाय बे राजनैतिक दला दिनै बिपिएफ दलखौ मोजां मोननानै दिनैहाय बेयाव जुगदान खालामबाय आरो गाबोनबो इउपिपिएल दलनिफ्राय मथा-मथि 15,000 बा 20,000 मानसिया बेवहाय जुगदान खालामगोन आरो बे जोंनि थाखाय बिपिएफ दलनि थाखाय खोब मोजां मोनसे खौरां होननानै जों बुंनांगोन खारन बिपिएफ दलाव दिनैनि तारिखआव जिहेतु सरकाराबो बिपिएफ दलनि जाबाय नालाय बेवहाय माने बहुत मानसिफ्रा फैनो होननानै आसा खालामनानै दङ बिजेपिनिफ्रायबो गोबां दोलोआ बेयाव फैनो नागिरदोंमोन खिन्थु जोंनिफ्राय एसे बादा दङ बिजेपियाथ' टटेलि जोंजों फैनायनि मोनसे आसा खालामदों खारन नैबे तामुलपुर गयबारि ब्लकआव बिजेपिथ' गैखायामोन नालाय सिगांनिफ्रायनो दा जि सासे सानै दंमोन बिथांमोना दिनै बिपिएफ गभर्नमेन्ट सोलिबाय थानायखाय बिपिएफजों फैनो नागिरदोंमोन खिन्थु जोङो बेवहाय दिनै बिथांमोनखौ लानाय जानाय नंथ'वा नाथाय इउपिपिएल दोलोनिफ्राय हयथ' 2,000सो गाबोन नङाबा समफोर जों जइन खालामगोन बिथांमोनहा फैनो थाखाय फुरा आग्रह जानानै दङ आरो बेनो जोंनि थाखाय मोजां आरो बेल' नङा जोंहा नैबे जि सोलिबाय थानाय बिधान सभा इलेक्सन बेल' नङा जोंहा नेक्स्ट एमपि इलेक्शननि थाखायबो रेडि जानो गोनां दं बेनि उनावहाय जोंहा फैबावगोन बिटिसि इलेक्शन बिनि थाखायनो जों साखाफारा जाखाबाय खारन जों गयबारि ब्लकखौ नेक्स्ट माबायाव जोंहा रैखा खालामथारनांगौ ओंखायनो जोङो बांसिन गयबारि ब्लकनि सिङाव थानाय बिभिन्न दोलोनिफ्राय जों बेयाव जुगदान खालामगासिनो दं आरो जाबाय थागोन आरो जों मोजाङै सोलिलांगासिनो दङ बेयावथ' जों बिराद मोनसे मोजां साखाफारा जानानै दङ बेवहाय जोंहा गोबां सेलफोर दङ जेरै पेरेन्ट बडिजों लोगोसे माइनरिटि सेल कच राजबंसि सेल राभा सेल नाथजुगि सेल आरो बिनि अनगायैबो जोंहा इउथ सेल दङ वमेन सेल दङ बिएसइउ दङ बिसोरखौबो जोङो एकदम गावबागाव लाइनजों खामानि मावनो थाखाय जों थियारि जाबाय जिहेथु दावहाया खखना जाबाय दावहा खखना जानाय लोगो लोगोथ' जों जिरायनानै थानो हाया दावहा मानि मा हय आवगायलांनांगोन हय जों दावहायाव देरहानो थाखाय गावथारनांगोन नङाबा जोङो गावथार जानांगोन माने दावहायानो आरो जों जुजिथाबगासिनो दङ जों गयबारि ब्लकनिफ्रायनो हयथ' बेलेग ब्लकनिख्रुइ जों बांसिन होगोन होननानै दा आसा खालामनानै दं आरो मर देन जोङो 35,000 भटखौ जोङो एनडिएनि प्रार्थी बिस्वजित दैमारि बिथांनो जों होखाथारगोन होननानै जोंहा मोनसे मिजिं दङ।